खुलुमबाय आं नैबे समाव दङ नैबे डिमापुरनि आरबान हाट होननाय नैबे जारिमिनारि थावनियाव जों मिथिगौदि डिमापुर बुंनाय लोगो लोगोनो जोङो बर'फोरनि साफ्रोमनिबो गोसोआ मोनसे बेनि फारसे गोसोआ बोयो मानो होनबा बेवहाय जोंनि थैजों सोमोन्दो गोनां गोबां बेवहाय जारिमिन हाबनानै दङ जे जारिमिना जोंनि गोसोखौ बोबाय थायो जे बेवहाय जोंनि जारिमिन दं डिमापुरनि नैबे आरबान हाटआव राजबारियाव 6 बोसोर जाबाय बेवहाय रंजालि बैसागु फोरबो फालिनाया बेवहाय गोबां रायजो राजाफोरनि थुबुरखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो गोबां आलासिफोर बेवहाय फैदों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथाङाबो तरुन बर' बिथाङाबो बेवहाय नुजाथिफैनो हादों आरो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै मेहेरगोनां हाबाफारि बानायनायाव जोंहा BKWSनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वरगियारि बिथां दं आरो नरेन चन्द्र बिथांमोना दङ आरो बिथांमोना बर' हारिनि हारिमु आरो नैबे जारिमिनारि थावनियाव गावनि गोजोरथिखौ लाखिनो थाखाय 6 बोसोर जाबाय बेवहाय इन्टार स्टेट फेस्टिभेल माने हादोर नांजाब जोंनि बर'नि हारिमु बेवहाय फोरबो फालिनायखौ बैसागु फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जायो दा बे समाव सासे देंखोगिरि बर'नि लाइमोन जाखांफुनाय देंखोगिरि दङ मेथाइ रोजाबगिरि बिथाङा जाबाय तामुलपुरनि आरो बिथांनिफ्राय दान्दिसे मिथिना लानि बिथाङा नैबे समाव मा फोरमायगोन गोजोननाय मोनलांदोंमोन मानो होनोबा जोंनि बर' राजानि बायखोन्दा नेरसोन गोबां बेफोर सिनारिखौ नुनानै बा नेरसोनफोरखौ नुनानै आं गोसोआव गोजोनग्लायनाय मोनलांदोंमोन आरो बेफोरबायदि रंजालि बैसागु नैबे नागालेण्ड रायजोनि डिमापुर आरबान हाट राजाबारियाव खुंफुंनाय नैबे फोरबोआ जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव जेरै माखासे बर' दैदेनगिरिफ्रा दिल्ली कलकाता बा शिलं बायदियाव रंजालि बैसागुखौ खुंफुंहैयो थिग बेबायदिनो नैबे गलाघाट आरो नागालेण्ड रायजोनि सुबुंफ्रा खौसेयै लोगो नांनानै नैबे डिमापुरनि राजाबारि आरबान हाटआव खुंफुंनायाबो मोनसे बेसेन गोनां बा गोग्गाथाव होननानै सानना लाजायो दिनैसिम जागायनायनिफ्राय 6 बोसोराव आगान होबाय होननानै मिथिनो मोन्दों आं थांनाय बोसोराव फैनो मोन्दोंमोन देग्लायबो आङो कालारखौ मिथिनाय लोगो लोगो गाव हारसिंनो आं गोसो जानानै फैदों बेवहाय रावनिबो खावलायनाय बा रावनिबो लिंहरनाय बिदि नङा आङो दैदेनगिरिफोरजों रायलायनानै फैदों जेनेब्ला बे खुंफुं आफादनि चेयारमेन बा आफादगिरि बिथांजों आं सोंहरदों सार एबारनि रंजालि बैसागु बिदाय फोरबोआ माब्ला लाखो होननानै सोंहरनायाव बिथांमोना फोरमायहरदों 13 मेआव लाबाय बा 13 मेआव लाबाय होननानै बिथाङा फोरमायहरनाय लोगो लोगो आं बुंदों सार नोंथांमोना आंखौ थांनायखौ लुगैयो जेला नोंथांमोननियाव आं गावनो जासिनानै थांगोन नोंथांमोननिफ्राय आंनो जेबो नाङा आं गावनो नैबे डिमापुरनि राजाबारियाव खुंफुंनाय रंजालि बैसागुआव आं बाहागो लाफैबावगोन होननानै आङो थांनाय बोसोरावनो खोथा होनाय आरो बे खोथा होनाय लेखायै आं देग्लायबो फैबावदों आरो इयुन समावबो बेफोरबायदिनो आंनि सावस्रिया बा आंनि सम थासारिया मोजाङै मोजां थाबाय थायोब्ला आङो बेबायदिनो नुजाफैबाय थागोन आरो बेफोरबायदि बेसेन गोसा हाबाफारिखौ जोङो हेफाजाब होनाय बा बाहागो लानानै मदद होनायाबो जोंनि थाखाय मोनसे गोनांथि होननानै आं सानो BTC निफ्राय सोरबा सुबुंफ्राबो एबारनि बोसोराव बाहागो लाफैदों आंजोंनो सानैसो सावथुन मुलुगनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोंहा कार्बि आंलंनि मेडाम थोरसिगालि बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों आरो BTC निफ्राय जा गोमोथाव बसुमतारीया बाहागो लाफैनो गोनांमोन बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय नुजाफैनो हायासै मिथिनो मोननाय बायदिब्ला आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारियाबो बाहागो लाफैनो गोनांमोन जानांगौ आं सफैनि सिगां बिथाङा नुजाफैदोंबो जानो हागौ आं नुस्लाबफैयासै थेवबो बेफोरबायदि गोग्गाथाव हाबाफारि लानायखौ आं जोबोद मदद होनो गोसो जायो आरो बेफोरबायदि हाबाफारि लानाया अरायबो थांनानै थाथों आरो आसाम रायजो आरो नागालेण्ड रायजोनि थांलाय फैलाय सोमोन्दोआ अरायबो बिदा फंबाय बायदि बा बिब' बिनानाव बायदि खौसेयैनो अरायबो बिमा सासेनि फिसा महरै थाबाय थाथों होननानै आं आंनि फारसेनिफ्राय आसा खालामनाय बावो नैबे बैसागु फोरबो नैबे खुंनाय समाव गोबां बैसागु स्टेज प्रग्रामफ्राव नोंथांनि मिलौदो देंखोखौ मेथाइ खननायखौ गोबां रायजो राजाफ्रा बिराद अनसायनायखौ नुनो मोनदों दा नैबे समाव नोंथाङा मा गान खननानै मा बैसागु मेथाइ खननानै रायजो राजाफोरखौ रंजाहोनो सानदों आंथ' बिदि बैसागु मेथाइआ आंनिया बारा खाराखै मेन्देला ब्रह्म लिरनानै होनाय बे गांगा थफा लथ'फाया बेजोंनो आङो मानसिफोरजों सिनायजादों आरो जेनेबा आंखौ
ओरैनो देरहासार होननानै सिनायो खिन्थु मेथाइ रोजाबगिरि होननानै सोरबा सिनायाबाबो नोंनि मेथाइ सोरबाया खोन्थायोबा बिनि मेथाइआ मा दं होनबा गांगा थफा लथफा होननाय लोगो लोगो हाब नोंनिसो होननानै बिदिनो बुंना होयो आरो मेन्देला ब्रह्म बिथाङा आंनो बे मेथाइखौ बिथोन गैयालासिनो गावनो लिरनानै आंनो रेकर्डिं खालामहोदोंमोन सानैजोंनो जों रोजाबदों आरो रोजाबनायनि गेजेरजों बिथांनि अबदानावनो आङो नैबेबायदि थासारियाव सिनायजादों आरो एक नाम्बार आंखौ सिनायथि होजेननाया जाहैबाय गुबै गुदिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बे एबसुनि देंखो मु 1-2-3 बादायलायनाय 2016 मायथाइयाव जानाय बिजनि उलुबारियाव खुंफुंजानाय हाबाफारियाव देंखो मु 1-2-3 बादायलायनायाव आङो सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बेवहाय अल आसामनि गासै जिल्लानि बादायगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन बिनि गेजेराव आङो सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन नैथि बान्थाखौ चिरां जिल्लानि उषारानि ब्रह्मआ मोननो हादोंमोन थामथि बान्थाखौ गलाघाट जिल्लानि गुनुश्री बसुमतारिया मोननो हादोंमोन बै समनिफ्रायनो आंखौ रायजो राजाया आंनि मेथाइ गैयाबाबो बिदिनो स्टेज प्रग्रामखौ होबोदों बिनि उनाव गोनांथि जानायाव आङो मोनफा मोननै आंबो सुजुनानै लिरनानै आंबो मेथाइ रेकर्डिं खालामदों आर'नाइ फिल्माव आंनि मेथाइआ दङ सिमाङाव नुफेराखै मोगथाङाव मोनफेराखै नों बादि बर' सिख्ला दिनैसो नुबाय आं दिनैसो मोनबाय आं गलाब बिबार बायदि बर' सिख्ला बे मेथाइखौ आर'नाइ फिल्माव लादोंमोन आरो बिनि उनाव मेन्देला ब्रह्म लिरनाय गांगा थफा लथफाया आंखौ रायजोनि गेजेराव गायसनथाइ होबावदों बिनि उनाव आरो गांगा थफा लथफा गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि मेन्देला होनसिगोन ओमफ्राय दे लाबोगोन फिसा मोजाङै फराय दे होफैगोन फिसा मोजाङै फराय बेबायदि आरो बिनि उनाव मेन्देला ब्रह्मआ आंनो दोंसे लिरना हरबावदों बेखौ अलरेडि दाबिं होबाय माथ्र आउट खालामनो हाथ'वाखै आङो साननै बे आं नैबे नागालेण्डनिफ्राय थांबानो बेखौ स्टुडिअनिफ्राय लाना फैगोन आरो मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय थिरांथा लादों मेथाइआ जाहैबाय दुलाबाथा खिबुलान्थानो मोनफानो दा खिन्था लाना थांगोन कलकाता हाबा जागोन आमथा नै रजे गोसोखौ हमथा नै रजे गोसोखौ हमथा बेबो मेन्देला लिरनाय आरो बे मेथाइजोंबो आं रायजो राजानि अनसायनाय मोनगोनखौ आं मिजिं थिहरदों आरो आं थांनाय बैसागुआव मोनसे मिउजिक भिडिअ लाबोदोंमोन जानजि सेरेरे होनलाय आरो खानाय रुंबां होनलाय जानजि सेरेरे नायनो मोजां आगै जानजि सेरेरे नायनो मोजां बेबायदि आरो जानांगौ सोरबा नायदों बैसागु खाथियाव आङो हगारनायाव नांगौ बायदि अनसायनाय मोनाखै थेवबो दाबो आं खनसे रिकुवेस्ट खालामनो लुगैयो जेनेबा बैसागु जोब्बाय नैबे समाव नोंथांमोना नायाखैब्ला देरहासार नार्जारि इउटुब चेनेलाव थांनानै जानजि सेरेरे मेथाइनि मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन आरो बेनो गोजोननाय थाबाय बिथांनिफ्राय जों गोबां खोथा मिथिबाय बिथाङानो जाबाय लाइमोन सासे हार्टथ्रब आथिखालनि लाइमोनफोरखौ देंखोजों माने रंजाहोनो हानाय सासे जाखांफुनाय बर'नि मेथाइ रोजाबगिरि बिथाङा तामुलपुरनि बिथांनि मुङा देरहासार नार्जारि